दिनै मैया एकदम माने बरिया खारलांबायमोन ना मासेया एकदम ओरै सिगाङाव सहैथारबाय हेलौ लोगोफोर फाइनालि आङो नैबे माबायाव मोनफैबाय नै रायमना स' आङो दा नैबे सनकसआवहाय दंफैयो आरोना थ' बेरायजोबनो हायासै मोजाङै सिङावबो गिदिंनाय जायाखै आङो दा नैबे दैयावसो दंफैयो माने दसे बेरायबाय आरोना नै दैयाबो बिराद एकदम गुबुंले एसे दैया गिदिरानो आरोना बिराद मोजां एसे थाबायबाय बेवहाय देखायबायबो एसे सिगाङावहाय बेरायनो थाखाय सेस्था खालामगोन आरोना थ' दिन्थिगोन जायगाखौहाय थांफिननोसै दा थ' आङो फैला सानदोंमोन माने थ' थेवबो एसे बेरायफैबाय मोजां जायगाया थ' नेक्स्ट टाइम मोजाङै माने एक्सप्लर खालामगोन आरोना थ' मोजां माने जगारबो गैजोबा दा बेखायनो भिडिअखौ माने बानायनो हायाखै सेस्था खालामनोसै उनावहाय जायगाया माने ओरैबायदि डेन्जारखा लोगोफोर थ' बेहाय मैदेर बायदिसिना बेबायदि ओंखारो आरोना थ' बांद्राय गोबाव थाजाबाय थाया एकदम बिराद हाग्राजोब माने सारि साइड गासिबो ना नायलाय बिराद डेन्जार ओरैबायदि हाग्रा आरो थ' दा मोनाबिलि जाबानो माने बेवहाय मैदेरफ्रा ओंखारगोन थ' बेखायनो थांफिननोसै आरो दा बांद्राय आं गोलाव खालामबाय थानो सानाखै माने एक्सप्लेन खालामजोबनो हानाय नंलाना दा जों सनकस दैनिफ्राय फैबाय बेफोराव माने मैदेरफ्रा दंजोबो आरो गोबांथार मैदेर बायदिसिना मै बेबायदि ना गोबां दं जोङो दा थांबाय थानोसै बेयाव माने हाग्रायाव हाबोब्ला सिङाव गोबांथार नुनो मोनो आरो